हिन्जाव लाबोनायनि उनाव दरा गोदानाबो रेस्ट मोनाखै लोगोफोर नै ओइजे रेस्ट गैया सानसेबो दरा गोदानाबो खुगाया एकदम राव गैया जादों ओंखारनो मोनाखै खुगानिफ्राय रावानो पुरा बन्द थाबायनाय अमा अख्राङाव सोबनाय मोनगासिनो दं बिथाङा दासान्दि अमा अख्राङाव सोबनाय बायदि मोनगासिनो दं बिथाङा दासान्दि माने लाबोनायनि उनाव एकदम जेरावबो ओंखारनो मोनाखै आरो मोजाङै खामानियाव बिजि एकदम मुखुब लासै लासै सोलिगासिनो मथा मथि आरो हाबाया जागोन बिश्वकर्मानि उनाव साननै उनाव थ' लासै लासै रेडि खालामगासिनो आरो एफा एनै मानसिफ्राबो मालाबा सोलाबो मालाबा सोलाबा नालाय ओंखायनो सम मोननायावनो लासै लासै